फाथो मैगं बे मैगंखौलाय बयबो जायो सोरबाबा गोरान फोराननानै नारजि बानायनानै जायो नारजि दोलो संनानै जायो नारजि गोरान संनानै जायो फाथो मैगंखौ सोरबाबा गाव गोजायैनो भाजा एवनानै जायो सोरबाबा मैखारि संनानै जायो नाफोरजों जोंबो जायो बायदि बायदि खालामनानै नाथाय दिनै बेसेबा गोबावनि उनाव गोदो जेरैबायदि जायोमोन बेबायदिनो भाजा एवनानै जानो नागिरदों बिलाइखौ जाबनानै सानानै गान्थि खानानै भाजा एवनानै जानो गोदोनिफ्रायनो बेबायदिनो जाखायो थेवब्लाबो सम सम मालाबा जानाय हुदाफोरखौहाय एसे सोलाय सोल' जायोना बावनानै थायो जायफोरा फाथोखौ बेबायदि संना जाफेरदों बिथांमोना कमेन्ट खालामगोन आरो सोरबा जाफेरिफ्रा नुदोंब्ला बेबायदि गान्थि खानानै संना